बयनिसिमबो हेपि रंजालि बैसागो फोरबोनि बयखौबो गाहाम हामलायथि बावहरबाय बा आंनि अननायारि सिबिनायखौ जासिहरबाय गोदान बोसोरनि दायो नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांदो। दिनैनि दिनाव देरहासार इस्लारिया मानो निमाहा बिफिनखो बेखौ भिडिअ आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ। मैयानि फुङावहाय मोनसे भिडिअ खालामदोंमोन बिथाङा जेनाखि आंखौ रायनाय, ओमफ्राय बिनिफ्राय दिनै मोनायावहाय बिदिनो 4:30-5:00 टाइमावहाय बियो सरि बिनो गोनां जाबाय। गावसिनि लिडारफोरजों माबा मोनसे बुंहरजादों जानो हागौ। मानसिया माने लोंनानैसो बानायनाय बायदि साइस मैयानि फुङाव बानायदोंमोन भिडिअखौ। मैयाहाय शुक्रबारमोन दै, बे शुक्रबार फुंनि भिडिअखौ नाय नोंथांमोना चेक खालामहै हायोब्ला। शुक्रबार फुंनि भिडिअआ ओरैबायदि लोंनानैसो रायलायनाय बायदि साइस नुखादों आरो। सासे इउथ लिडार जानानै बा इउथनि खामानि मावबोनानै सिगां दिनै बिथाङा गथ'नि बिफा जाफैबाय आरो सिनियर जाफैबाय आरो सासे बेखौ गाहाय गारजेन जाफैबाय। जुदि गाहाय गारजेन सासे बेबायदि ख्रिस्टियानानो बेबायदि गावखौनो बेबायदि फाननानै लायोब्ला आरो गावनि माखासे धर्मखौ फाननानै लायोब्ला आरो बखियोब्ला गावखौनो गाव बे एसे बोरैबा जाखागोन बा बोरैबा नांखागोन आरोना। गावबागाव धोरोमखौ गावबागाव बखिनानै लाब गैया। बयबो मोजां होननानै बाख्नायनांगौ आरो मावै दाङै जानानै इसोरखौ खुलुमनांगौ आरो बयहाबो गावबागाव धोरोमखौ माने खुलुमनो मोन्थाय दंखायो, राइट दंखायो। दा बिथां देरहासार इस्लारि आदाखौ मान होयो आं, एप्रिसियेट खालामो आं। मानो होनबा बिथाङा सिगांनिफ्रायनो सोलिबोनाय इउटुबार, सिनियर, मेलेम गोनां, मान गोनां, एप्रिसियेट खालामो आङो। आंनिफ्राय देरसिनखाय आं बेखौ मान होयो। ओमफ्राय दा बे बिथांनि भिडिअ मैयानि फुंनि आरो बेलासिनि भिडिअखौ आं नोंथांमोननो खोन्थानो आखायाव लादों, नोंथांमोना नायबानो जाबाय। बाथ्रा बुंहरदों नोंथांमोना स्क्रिनावनो नायदो आरो फरायदो आरो बिनि नामखौबो नायनानै लादो। बिराद महान बेक्ति। आङो दिनै बिनि सायावनो शेयार खालामगोन आरो सासे इउटुबारनि भिडिअ बानायनायखौ आङो नुनो मोनदों। जे गहपुर हालामावहाय गिर्जानि लांगोनायावहाय माखासे बेक्तिफ्रा उइस खालामदों, बैसागुखौ पालन खालामदों। दा बैसागुआ मा बेखौहाय सिगाङावहाय मिथिना लानाया मोजां। बै महान बेक्तियाबो नोङो बाथौ धर्म लाब्लाल' बैसागुखौ फालिनांगौ बे नङा। मा नोङो बाथौ धर्मखौ नागारनानै थांब्लानो जे ख्रिस्टियान हाबब्लानो जे नोंनि हारिमुखौ नोङो गारजोबनांगौ नामा? नोंनि हारिमुनिफ्राय नोङो जानगाराव थानांगौ नामा बुरबक? आङो दिनै बे बाथ्राखौसो बुंगोन। नोङो जिखि धर्मआव थाया मानो नोंनि हारिमुखौ नोङो फोथांनानै लाखिनाय, नोंनि हारिमुखौ नोङो सिबिनायनि बा पालन खालामनायनि नोंहा अधिकार दङ। बेवहाय खुनु बबेबा मोनसे धर्मनि बिजाबावहाय रायखानाय गैया जे नोंनि हारिमुखौ नोङो बे धर्मखौ लायोब्ला टटेलि गारजोबनांगौ होननानै बबेबा मोनसे धर्मआव लिरनाय गैया। चेकआउट खालामहैयोब्ला नुनो मोनगोन एसे लोंस्रोनानैसो भिडिअखौ बानायदों नामा बेफोरबायदिबो बुंहरनाय आङो कमेन्टखौ फरायनो मोनदों आरोखि। खिन्थु सोरबाया बुंदों, कमेन्टखौ आङो नायदों जे नोंथाङा गोथौयै हाबनानै नायाखै, खारन ख्रिस्टियानावहाय बेबायदि लिरनाय गैया बा माना दङ। बेवहाय खारन लोंनाय जानाय माखासे जाय नियम नितिफोरा गैया बेखौहाय बेवहाय फालिनाय जायो बेखौ बुंदों आरोखि। बियो फालिनाय फालियि, लोंनाय जानाय जायि, बानायनाय बानायि बियो गावबागाव धर्मनि माखासे नियम नितिजोंहाय बियो फालिगोन। जेन'बा एगजामपोलाव जोंनि ख्रिस्टियानफ्रा लोङा जायालासे 1 थारिखआवहाय जोङो मा खालामनो हायो? जोङो दामनाय देनायजों गावनि इसोरखौ जोङो बाख्नायनो हायो। आरो ट्रेडिशनेल ड्रेस गाननानै जोङो बाख्नायनो हायो, गावनि हारिमुखौ जोङो मा खालामनो हायो? जोङो दिन्थिनो हायो। गहपुर हालामावहाय जे ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनि सुबुंफोरा गिर्जा न' मोखाङावहाय जे बैसागु फोरबोनि मुङावहाय मोनसे फोरबो फालिदों, बेखौहाय लानानैबो ट्रल खालामदों मानसिफ्रा। खिन्थु बियो ट्रल खालामनाय बाथ्रा नङा। बैसोरो अलरेडि मोनथिगौ आरो बुजिगौ बिथांमोना
बुजिनानैसो बिथांमोना बेखौ पालन खालामदों। बियो बर'नि आंगो मोनसे फोरबो होननानै। बेवहाय साननानै नाय, आइ एम दा बेस्ट, आंनो सासे बेस्ट सुबुं होननानै रावबो बुंनानै लानो हाया। आंबो बुंनानै लानो हाया जे आङो सासे पारफेक्ट। नोङो जुदि पारफेक्ट होननानै बुंनानै लायो, आङो नोंथांखौ सेलुट खालामो। मानसिया मिनिटआवनो थावजेन्ड सेकेन्डआवनो नोङो अनेक बुस्थुखौ साननो हानाय नोंनियाव पावार दङ। बे साननायफोरजों नोंनि साननायफ्रा माब्लाबानि समाव मिस्टेक जाखायोखा। बिनिखायनो आङो बुंदों, गावखौहाय पारफेक्ट होननानै बुंनानै लानो हाग्रा बे बुहुमाव रावबो गैया। आरो जुदि बेबायदि बुंनानै लानो हाग्रा सोरबा ओंखारबायब्ला आङो बिथांखौ सेलुट खालामगोन। बेवहाय नोङो जेन'बा बाथौ धर्मनिया गावनि परम्परायैहाय बियो खालामबाय। जेन'बा बिथांमोना जौबो लोङो, माबो लोङो, बियो बिथांमोननि मोनसे परम्परा धर्मआवहाय दङ। बिथांमोना बेखौहाय लानानैहाय गावसिनि निथि नियमजोंहाय बिथांमोना सिबिसिगोन। नोङो सासे ख्रिस्टियान, नोंहा जौ मोनलोङा, नोङो बैसिनि बायदि खुलुमनो मोना, नोङो बेखौ फल' खालामनो नाङा। नोंनि धर्मजों नोङो बेखौ फल' खालाम। बेखौसो आङो बुंनाय जादोंमोन। दा सोरबाया निस्सय साननो हागौ बै भिडिअखौ डिलेट खालाम होननानै साननो हागौ। आरो सोरबा साधारन भाबै सानग्रा बेक्तिफोरा बै भिडिअआवहाय सौग्रावनायबो फैनो हागौ। नाथाय आङो बे बाथ्राखौ क्लेरिफिकेसन होयो जे बैसागो फोरबोआ खुनु धर्मजों लोब्बा गैया। नोंनि धर्मनि आंनि बुंनाय बेलायावहाय जुदि गोरोन्थिखौनो साननानै थाबायब्ला बे नोंथांमोननि खोथासै, बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो गैलिया। खिन्थु जाबायदि नोजोरजोंहाय आङो बुंनांगौमोन, माखासे बाथ्राया आंनिया बैयावहाय बाराबो जाहैदों। बिनि थाखाय आङो निमाहाबो बिनाय थाबाय। बेनिखायनो फैबाय थानाय समावहाय आङो आसा खालामो नोङो जिखि धर्मआव थाङा मानो, नोङो हिन्दुआवनो थां, नोङो ख्रिस्टियानावनो थां, गावनि हारिनि हारिमुखौ खाम, जथा, सेरजा, सिफुंखौ दामनानै जेन' गावनि इसोरखौ खुलुमनाय, बाख्नायनायावहाय बाहागो लायो। आं बेखौनो बयनिसिमबो खावलायनानै दिनैनि सुंद' भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय। सोरनिबा थाखाय गोरोन्थि बाथ्रा आङो बुंलांबायब्ला गावनिनो आंगो बर'नि इउटुबार होननानै आंखौ निमाहा होयोब्लानो जाबाय। बर' हारि जिउ लावथों। नोंथांमोना नुखाबाय नङा होनब्ला बिथांनि क्लिप्स भिडिअफोरखौहाय। खिन्थु आङो बुङाखैमोन जे खृष्टान जाब्लानो जुदि बर'नि राव आरो हारिमुखौ बावगारनांगौ बा बावगारनो थिननाय बेखौ बुङाखैमोन। खिन्थु आं बुंदोंमोन जाहैबाय बे गिर्जा दरखङावलाय मानो बैसागुनि पस्ट होनानै बैसागु फालिदों होननानै पस्ट होनांगौ जाखो होननानैसो बुंदोंमोन आङो। बिथांमोनहा चार्चखौहाय नाम खालामबाय बा चार्चखौहाय देखायनाङामोन। दा खृष्टानफोरा बा चार्चआ नाम थांबाय, बेबायदि होनो नाङामोन, बैसागु जानो नाङामोन गिर्जायावहाय होननानैसो बुंदोंमोन। दा बिथांमोना आंखौ उल्था बुजिनानै माखासे मानसिफोरा रागा जोंबाय थागासिनो दङ, माने नायनो हायि बायदि जागासिनो दं आरोना। एकदमबारे कमेन्टफ्रा एकदमबारे गाज्रि नायथाव जायै एकदमबारे हरदों आरो। एक्सुवेलि नोंगौ, आं जाम्बाखा, आं एकदमबारे नोंथांमोना बुंदोंना 8-9सिम फरायनायल' खोमा होनदों। आङो क्लास 2सिमल' फरायदों दै, आं क्लास 2सिमल' फरायदों। आं एकदमबारे जेबो नलेज गैया, आंनाव गोबोरखि मेलेमसो, ओंखायनो आङो जेबो नलेज गैया। आं गावखौनो एकदमबारे गोरोंबो होनानै लायाखै आरोना, आं रोंखाया आरो। खिन्थु माने बर' हारिया बर' हारिमुखौहाय साननैसोल' बे लोंनानै जानानै देखायनानै जाया दै, आं बेखौनो बुंखायो। खिन्थु अरायबो गाननाय जोमनाय राव आरो हारिमुवा जेरावबो सोलिनांगौ, टाउन सहर गामिफ्रावबो, बेसो अफिसफ्रावबो सोलिनांगौ। राव, जोंनि बर'नि बिमानि रावा सोलिनांगौ, आरो दख'ना गाननायफ्रा सोलिनांगौ, आरो रावफ्रा मोजां सोलिनांगौ। आरो जोंनि बर' बिमाफ्राबो सोरबा अफिसावहाय लंपेन्टसो गानो, मा होनो बिदिखौहाय मेख्ला ना मा होनो बेखौ गाननो मोना, दख'ना गाननांगौ अफिसावबो। जोंनि बर' बिमाफ्राबो सोरबा अफिसाव मावनाय दं नालाय, सुरिदार ना मा होनो, जिखुनु बेफोरखौहाय गानथारनांगौ दै, बेखौसो आं लुबैयो। आरो आंबोथ' बावगारखायाखै, आङो बर' हारिखौनो मोजां मोनखायो, बर' रावखौ मोजां मोनखायो। बर' हारिमुवा थांनानै थाथों, बर' हारिमुवा गोलाव जिउ लावथों,
बर' हारिमुवा जेब्लायबो थांनानै थाबाय थाथों आरो आङो बेखौ मान होयो जोंनि आंगो बर'नि राव आरो हारिमु मोजां मोनो आंबो बर'खा बर' जानानै आं मोजां मोनो खिन्थु आङो बर' हारिनि राव आरो हारिमुखौ बावगारनो थोनाखै आरो बर' खृष्टानफ्राबो गोबां थाइलेण्ड नागालेण्ड मिज'राम दिल्ली मुम्बाइ गुजरात बायदि बायदियाव इंलेण्डआव नागालेण्डआव बर'नि कालसारखौ दिन्थिफुंहैदों आरो गोबां मेडेलफोर मोन्दों आरो गोबां सनानि मेडेलफोरबो आलायबोनो मोन्दों आरो गोबां जाथियानो बर'नि मोनसे हारिखौ बा हारिमुखौ लानानै गोबां बिथांमोनहा एप्रिसियेट खालामदों मान होदों जों खृष्टान जानानै खृष्टाना रावबो बर'नि राव आरो हारिमुखौ रावबो बावगाराखै नोंथांमोनहा बबेबा भिडिअ'आव नुदों जानो हागौ सोरनिबा भिडिअ खालामनायखौहाय दा सिगांबो जाना थांखाबाय नङा होमबा खृष्टानफोरा बर'नि राव आरो हारिमुखौ माब्लाबाबो बावाखै होननानै दा आंबो बावाखै खिन्थु आङो बुंदोंमोन जे दाखालिनि भिडिअ'आवहाय जोंनि खुलुमनायनि फारिखान्थिखौसो बुंदों बयहाबो देरहासार हिसाबै बुंखाबाय आदायानो माने बयहाबो खृष्टानफोरनावबो मोनसे नेम दं आरो जोंनि जे बाथौ धोरोम बेवहायबो मोनसे नेम दं जेरै बिथांमोनहा जोंनि खृष्टानफोरनि ससाइटियावहाय खुलुमनायाव थांदेरनो मोना आरो बर'दिन जाफानो मोना बेबायदि जेनेबा हमनानै ला माबा माबि बेदरफोर मोसौ बेदरफोर जानो मोना बेफोरबायदि नेमफोर दङ दा हमनानै ला जोंहाबो खृष्टानफोरा बैफोरबायदियाव जोंहा जौ लोंनो मोना गय जानो मोना थांखु जानो मोना माबा माबि निसा बुस्थुफोरखौ लानो मोना बेफोरबायदि दङ दा बेफोरखौ लानानैसो आङो बानायदों दे मानि बयहाबो मोनफा मोनफा रुल्सफोर दं नालाय बेखौ फल' खालामलायनांगौ दा बेवहायनो गोबां नारलायलायो लोमजालायो न'खराव बायदिसिना जालायलायो नालाय दा माखौथ' फोथायो नङा होमबा ओइ मोसौ बेदर जाबोनानै नारबाय लोमजाबाय दे जे माबा होनोसै दे फुजा होनोसै दे माबा होनोसै दे जों गोबां बाथ्रा बुङो नङा होमबा दा बेफोरनो मोनसे नङा होमबा बेफोरनो मोनसे दा जोंहाबो मानि जोंनि खृष्टानफोराबो जायफोरनाखि इसोरा गावखौ फिसा होननानै नाजावबाय आरो सायख'बाय दा बिथांमोनहाबो एसे गोरोन्थि मावोब्लानो बिथांमोनहाबो मानि इसोरजोंहाय एसे मा होनो बुजायो दा बुजाब्ला जोंहा मा गिर्जा खालामनांगौ मानि नोंस्राबो दे फुजा होस्रांनांगौ दे न'खरफ्रा स्रां जानायनि होननानै बुङो दा जोंहाबो गिर्जा खालामनांसिगौ दे न'खरफ्रा मोजां जानायनि बेफोरबायदि बाथ्रा दङ ना लोगोफोर दा रायजो राजाफोर नोंथांमोनहा दा बयहाबो मानि मोनफा मोनफा दङ दा नोंसिनि जेनेबा बाथौ धोरोमाव जुदि बाथौ गोनाङाव जुदि माबा ख्रिस्टमास बोथोराव ख्रिस्टमास फालिदों होननानै जुदि सोरबा सासेया बाथौ गोनाङावहायनो फट' खेबनानै होयोब्ला अब्ला बै माखासे बिबथिफ्रा मा सानगोन नङा होनब्ला दा हमनानै ला सोरनिबा बाथौ गोनां न'खराव जों खृष्टानफ्रा मा होनो बर'दिन मागिहैयोब्ला बर'दिन रंजाहैयोब्ला सोरबा सासेया फट' खेबनानै हगारोब्ला बेखौबोथ' नोंथांमोना रागा जोंगोन ना दा जोंहाबो मानि जोङो खृष्टानफोरनि खुलुमग्रा इसोर थाग्रा गोथार न' गोथार होननानै जों फोथायोखाय गोजान न'खौहाय आरो नोंथांमोनाबो मन्दिरखौ नोंसिनि इसोर सिबिग्रा मन्दिरखौहाय बाथौ धोरोमनि मन्दिरखौहाय नोंथांमोनाबो गोथार होननानै फोथायो सेन्देलखौ जोङो गाहायाव खुनानै गालाङो गोथार बिन्दो होननानैहाय दा जोंबो जोंनि गिर्जाखौ जों गोथार होननानै फोथायो दा बे गोथारावहायनो जुदि गोबां बायदि रोखोमनि खालामोब्ला जोंहा बेखौ एसे साननांगौ बुंनांगौ दङ आरोना थ' सरि आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बांद्राय बुंबाय जानो हागौ दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा बयबो लाइक शेयार कमेन्ट खालाम जै बर' हारिनि जै आरो बर' राव आरो हारिमुवा थांनानै थाथों थेंक इउ एसेनोसै